आङो बे जोंखौ लेंथा फट' बिनि सायाव बुंगोन आरोना। नों जेबो लुगैयाखै, नों बेखौनो लुगैखादों, बेखायनो नोङो बिदि खालामदों आरोना। दिनै बाथ्राया सोराङाव फैबाय। दिनै कनजिता बर'आबो दिनै बुंनो गोनां जानानै फैदों। फारसेथिं जोंहा दैदेन औवारिया दिनै मैदोम बसुमतारिनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों। मैदोम बसुमतारियाबो फिन जोंहा दैदेन औवारिनि सायाव मा बाथ्रा बुंदोंमोन, बिनि सायावनो दैदेन औवारिया दिनै मैदोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। रायजोफोर, अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनै कनजिता आरो दैदेन औवारिनि जे जमा थानाय आरो जमा उन्दुनाय आरो लंथं भिडिअ, बे बाथ्रानि सायाव दिनै कनजिता बर' आरो दैदेन औवारिमोननि जे बाथ्राया सोराङाव फैदों। रायजोफोर, दासो रायजोफोर सेबजायै सेबजायै बिथांमोननि बाथ्राया सैथोआव बेरखांगासिनो आरो सैथोआव फैगासिनो। अब्ला रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय। कनजिता बर' लोगोसे दैदेन औवारिनि बुंनाय बाथ्राखौसो आं स्क्रिनाव होबाय। खुलुमबाय मैखोमनिसिम आरो कनजिता फिसाय थग्रननिसिम आरोना। माब्लाबा नों बिजिरना नायफेरदों मैखोम बसुमतारी? नों माब्लाबा नोङो सायख'ना नायफेरदों मैखोम बसुमतारी? दाया सोर खालामग्रोआ? दाया बबेनिफ्राय फैजेना? नों बेखौ नुदों नामा? बुरबक, आंखौ गला होनलायलायनो। नोंखौ बुरबक होनो हायो आं देरसिनब्लाबो, नों आंखौ होनदोंबा, मिथिबाय? नोंबो आंखौ बिराद गाज्रि गाज्रि होनदों, ओंखायनो आं नोंखौ बुरबक होननो हायो, मिथिबाय? सासे एथ' गिदिरनि खुगायाव बेबायदि ओंखारनो नाङा, मिथिबाय? जों बाव लोंनानैबो जानानैबो जों रावखौबो भिडिअ आपल'ड होग्राखै, बुजिबाय? जाय मानसिया बुंजादों, जायनि गोसोआव दुखु दं, बे मानसियासो बुंदों। मैखोम, नोंनि न'आव थांनानै नोंजों आं बुजाहोयो, नोंनि न'खौ एड्रेसखौ नागिरनानै आं बुजाहोयो, नोंनि नाम्बारखौ हर दे, आं नोंनि न'आवनो बुजाहोयो, नोंजों गला होनजालायनाय आं मा दाय मावदों नोंनि? नों नुदों नामा मालायनि न'खराव मा जायो? देरसिनबा बुरबक होनबाय आंबो सिरि थाला, आंबो नांला बंसा खोथा बुंलाग्रा जानोसै। नों नुदों नामा आंनि माबा मोनसे प्राइभेट बुस्थु? माथो नोंनि बिखुंनि मेलाखौ नोंनो नुवासै होनजाबाय माथो। नोंनाथ' माथो सोरबा सिख्ला उन्दैखौ लोगो हमनानै होसोजानाय, बुजालायनाय, सोरजोंबा हरफा जानो नागिरलाय, बेफोरबायदि भिडिअ दं माथो नोंनियाबो। बुरबक, गावनि बिखुंनि मेलाखौ नों नुवाखै नामा? मालायखौल' मानो बुंदों? बाव आंबो हगारग्रोनो होननानै हगाराखै, बाव आंबो बेफोरबायदि भाइराल खालामनांगौ होननानै खालामबो थिनाखै, बुजिबाय? जाय हगारग्रोग्रा बेखौ बुं, थग्रोनखौ बुं, कनजिता फिसायखौ बुं। घन्टा मैखोम, कनजिता फिसायजों लोगो जा नोङो। मैखोमा प्रेसिडेन्ट ला, थग्रोना कनजिता फिसाया सेक्रेटारि ला, बेफोरबायदिखौ होबथाग्रा, बुजिबाय? गामि गामि हाबनानै बक्साला सोरखौ मा बुंनो हानो नोंलाय? आजिखालि संसारा बेनोसै, सोरखौ मा बुंनो हानो नोंलाय? नोंनि फिसालाखौ नों बादा होनो हानाय नङा, मिथिबाय? नोंनि फिसाजोखौ नों बादा होनो हानाय नङा। बक्साला खोथा सायख'नो रोङा। मा एमजिनि भिडिअ'आव नुदां दहाय नोंखौहाय होसो जालायनानै हमलायनाय दंमारोसो माथो, आंलाय गैयासो नंदोंमोन। गावनिखौ लाखुमानानै मालायखौ जावस्रोथारदोंमोन ना, मालायखौ रायस्रोलायथारदोंमोन। गला जाहैदों दैदेनना, टाइटेला गला दैदेनना। बुरबक, साला मुर्ख, साला सैमा खांखुआ, मा खालामनो हानो नोंलाय? माने गला होलायलायनाय। नों आंखौ सिनायदों नामा? बुरबक, नोंनि न'आ अबेयावहाय? थांनानै नोंजोंहाय बुजाहैगोन आं नोंनि न'आव। बुरबक, नोंजों रायज्लायबाय थानो नांला, बांद्राय मैखोमखौ भिडिअ लाबाय थाबा मैखोमासो नामजादा जानानै एक्टरबो लाग्रा जालायलांगोन, खुनु बिसास गैया। कनजिताखौ लानानै एलबामबो लाग्रा जालायलांगोन मैखोमा, एक्टरबो लाग्रा जालायलांगोन। अमा जानानै अमा देरनाय, होद दोनदो। आङो बे जोंखौ लेंथा फट' इदिट खालामदोंना, बिनि सायाव बुंगोन आरोना। जेरै मैया आंनि फिसालायानो बुंबाय आंखौ, मामि माने नोंसोरो अबाव थाङालै, गस्ला गोरलै गोरलै पेन गोरलै गोरलै गाननानै मादैमोन, आदै दैदेनमोन, मादै निजिरामोन अफाय ज' बेरायहैया होननानै बुङो। आं नुदों होननानै। माय नुखो नोङो होनदों आं। मबाइलाव नुदों होनबाय। होनबा मा बुंबावनो? जेरोखोम आंनि फिसालाया मैया बुंदों, बेबायदि गथ' गोरलैजों समान, बेबायदिजों सेम बुजिग्रा सोरबा ओरै माबानि फारसे, बेफोरबायदि इदिट खालामनायनि फारसे, ससियेल मिडियानि बेफोरबायदि
नि फारसे माने मोनथियै बेफोरबायदि मानसि थायो आरोना बैफोरबायदि मानसि आरो बैफोरबायदि बुजिनाय मानसि गामि सिङाव 100आव 50-50 थायो आरोना बेफोरबायदि दा जोंखौ बिसोरो मा मेगनजों नायो नुबाथाय माने बिसिनि मेगना दोरोदखाया आरोना माने जों नंगौ जों गाननानै बेरायदों बिसिनि साननायाव आरो बेबायदि नायनानैल' सिरि थागोन बे मोनसे खोथा सरि नायनानैल' सिरि थाबा मोनसे खोथा नायनानै जेब्लानाखि जों ससे थाङो होमबा बुंबावगोनसो रायलायलायबावगोनसो आरोना बेफोरबायदि थेवबाबो आङो साहस लानानै गथ'खौ स्कुलाव दोनलाङो मैगं थाइगं लायो जाहोयो लोंहोयो होमबा नों जाय इडिट खालामग्रा नोङो आंखौ बेबायदि जानायखौनो लुगैखादोंमोन नालाय ना ओंखायनो नोङो बेफोरबायदि खालामदों नों जेबो लुगैयाखै नों बेखौनो लुगैखादों बेखायनो नोङो बिदि खालामदों आरोना नोंहा गोसोआव गोजोननाय मोनबाय जानांगौ जे आङो बेफोरबायदि नोजोरजों नायजाबाय बेफोरबायदि माबा जाबाय होननानै सैथो जाय मानसिया सैथोजोंहाय सोलियो जाय मानसिया सैथोयै थाङो बे सैथोयैनो थांगोन माब्लाबाबो जेना बिदि आरोना सानसेबाबो नोङो बेफोरबायदि इडिट खालाम सोरजोंबा नङा सोरजोंबा मालाबा गाब्रगोन आरोना नायनानै भिडिअखौ नुदोंबा एसे बुजि अननानै बेफोरबायदि आंखौ दाख्लाबसै आंहा गथ' दङ सानै आंहा स्कुल दोनलांनांगौ मैगं थाइगं लायनानै आंहा जाहोनांगौ आङो बेखौनो बुंदों आरोना गासिबो समान थाया सोरबा बुजिनाय थायो सोरबा बुजियै थायो आरोना